खुलुमबाय स्टुडिअ दं आरेस्ट रामसियारि बर' बाजार दालाइसा एबसुनि मावख' बे मावख'खौ बुख्रुबनायनि बेरेखा बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि बिथां सुबिलाल दैमारिया गोख्रों बेफ्रुसार थामहिनबा बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों। गोख्रों जादों दख'रा फरायसा आफादा आरो बे समाव जाय बिथांमोना हरनि समाव दुथां आखुजों बर' बाजार दालाइसा एबसुनि मावख'खौ बुख्रुबदों बिथांमोनखौ नागारनाय जानाय नङा होननानै रोखा बाथ्रा बुंदों बिथां सुबिलाल दैमारिया। एबसु अफिसखौ एटाक खालामदों, एबसु अफिसखौ गाग्लोबदों, बिनि 1% आसुगुर गावगासिबो जोङो रेहाय खालामनाय जानाय नङा। थारैनो बर' हारिनि स्वार्थनि थाखाय बर' हारिनि समाजखौ फोसाबनो थाखाय दख'रा एबसुनि बेफोरबायदि थांखिखौ बिजनि ओनसोलनि गुबुन आफादफोर बे आफादफोरा लोगो नांनानै जे बिथांखि लादोंमोन जे फुजा मेलाफोराव आयेन बेरेखा जौ जुवा होनाय आरो गुबुन फारसेजों बेदर सावनानै जौ लोंहोनाय बेफोर आयेननि बेरेखा हाबाफोरखौ होबथानो थाखाय बिथांखि लादोंमोन आरो बे बिथांखि लानायखौ नेवसिगारदों सानैसो दुथां सुबुंफोरा, सानैसो दुथां लाइमोनफोरा बिथांमोनखौ बे समाव जौ लोंनाय आरो बेदर सावनानै जानायनिफ्राय जे होबथादोंमोन आरो बे होबथानायखौनो बिथांमोना रिएक्सन होनानै बर' बाजार दालाइसा एबसुनि मावख'खौ गाग्लोबदों आरो बुख्रुब खालामहैदों। थारैनो बेयो इनायनो बर' समाजनि बेरेखा होननानै जों बुंनांगोन। मानोना बे समाव जाय बिथांमोना आयेन बेरेखा समाजखौ गोग्गो दानो थाखाय दख'रा एबसु आरो बर'नि माहारियारि आफादफोरा बिथांखि लादों आरो बे बिथांखि लानायावनो बेफोरबायदि जौजों गफबनो थाखाय आरो बेदरजों गफबनो थाखाय बे समाव नाजानाया इनायनो गाज्रि हाबा होननानै बुंनांगोन। आरो बे समाव फुजा मेलानि मुङाव जौ जुवा होनाय आरो गुबुन फारसेजों बे समाव बेदर सावना होनानै जाहोनानै जे जौनि आयेननि बेरेखा माखासे मानि जे हाबाफोर मावनाय बेखौ उदां खालामनो नाजानायखौ फेलें खालामग्रा दायनिगिरि, बे दायनिगिरिया इनायनो हारिनि थाखाय मोनसे थारैनो बेयो मुगैथाव होननानै जों बुंनांगोन। आरो बे समावनो बिजनि दख'रा एबसुजों लोगोसे बिजनि ओनसोलनि माहारियारि आफादफोर, हारिमु आफादनिफ्राय लानानै बेवहाय गुबुन जे बे आफादफोरा लोगो नांनानै बा खौसेथि जानानै बिथांमोना जे आयेन बेरेखा फुजा मेलाफोराव जानाय आयेन बेरेखा बे आयेन बेरेखाखौ होबथानो थाखाय सांग्रां जादों आरो होबथानो थाखाय बिथांमोना नाजादों आरो बे नाजानायखौ फेलें खालामनो थाखाय माखासे दुथां सुबुंफोरा, लाइमोनफोरा नाजादों आरो बेनिनो बिदिन्थि महरै बर' बाजार दालाइसा मावख'नि जे सम्पद, बे सम्पदखौ बिथांमोना बुख्रुबनो थाखाय बा बुख्रुब खालामहैनाया इनायनो अनागार। आरो बे समाव साबा दुथांखौ एरेस्ट खालामबाय होननानै बाथ्रा बुंदों। थामहिनबा पुलिस बिफाना खाबाय होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। दासिम साबा हमबाय, बेवहाय जेसेबांसिम फैदोंमोन 100-200 जन जेसेबां फैदोंमोन गासिबखौबो एरेस्ट खालामहोनाय जागोन। आरो बेजों लोगोसेनो जाय बिथांमोना बेजों थुलुंगा आरो बिथांमोनजों हेफाजाब होफादों बे हेफाजाब होनायफोराबो सासेबो बारग'वा होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथाङा सासेबो बारग'वा होननानै बाथ्रा बुंदों। साफा नायबिजिरनानै बिथांमोनखौ हमनायनि थाखाय राहा, थामहिनबा पुलिस बिफानखौ नारसिननानै बे समाव हमहोगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां सुबिलाल दैमारिया। थारैनो आयेन बेरेखा, जाय समाजनि बेरेखा, जाय आयेननि बेरेखा, बे आयेननि बेरेखा गफबग्रा जे सुबुंफोर, बे गफबग्राखौ सापर्ट होग्रा, मदद होग्रा बिथांमोनखौबो बिथांमोना हुमखि होनायखौ नुनो मोनदों जे बिथांमोनाबो सांग्रां जा नङाब्ला बिथांमोनाबो आयेननि बायदि साजा मोननांगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां सुबिलाल दैमारिया। थारैनो रायखांनांगोन जे बे समाव गोग्गो समाज दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन बर'नि माहारियारि आफाद, बे आफादफोरा नाजादों। बर' हारिखौ गोजौ फारसे दैखांनो थाखाय नाजादों आरो बर'फोरखौ गेरेमसा हारि दानो थाखाय बे समाव नाजादों। आरो बे समावनो जे दालाइसा एबसु अफिस, थामहिनबा एबसुनि जे मावख' बुख्रुबनाया इनायनो
मुगैथाव होननानै जों बुंनांगोन आरो जाय मावख'आव थानानै बर' ससाइटिनि थाखाय बर' हारिनि थाखाय सानो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय थुलुंगा आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावो फरायसाफोरनि थाखाय खामानि मावो दा बेफोरबायदि मावख'खौ बुख्रुबनाया थारैनो मुगैजाथाव होननानै जों बुंनांगोन जाय आयेन बेरेखायै दहाय होनानै जाय बिथांमोना बेफोर खामानिफोरखौ मावदों आयेननि बेरेखा खामानिखौ मावदों थुलुंगा होदों दा बिथांमोनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनो थाखाय सिगांदों बिजनि दखरा एबसुआ आरो बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आबो गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों थामहिनबा बेनि सायाव जे गोख्रों राहा लानांगौ होननानै गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों रोखा बाथ्रा बुंदों बिथाङा रोखा लिरदों जे दायनिगिरिखौ बिथाङा कन्डेम खालामदों दायनिगिरिखौ बिथाङा साजा होनो थाखाय रैखाथि बिफानखौ खावलायनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ होबाय गोजोन्थों बिजनि दखरा एबसुनि सिङाव नैबे बर' बाजार दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' बेखौ थांनाय मोनानि 12:30सोआव 100निफ्राय 200सोनि गेजेराव जौ फेनानै फैनाय माखासे लाइमोनफ्रा फैनानै अफिसखौ बुख्रेबदों आरो बिनि चेयार टेबोल गासैबो बुख्रुबलांदों दा बेवहाय जोङो महालया मेला सोलिगासिनो दङ फुजा आरो मेला 2 तारिखनिफ्राय लानानै 6 दिनैसिम बे महालया फुजानि मुङाव मेला सानबानि थाखाय दा बियो 2 तारिखनिफ्राय सोलिगासिनो दङ आरो जोङो बिजनिनि माहारि आफादफोरा जर'खायै दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनि दखराया आरो गासै दालाय आफादफोरा बेखौ गोख्रोङै नोजोर होनाय जादों बेवहाय जाहाथे समाज बेरेखा हाबाफ्रा जाया जौ लोंनाय जौ फाननाय बायदि थासारिफ्रा जाया बिनि थाखाय जोङो गोख्रोङै नोजोर होबाय थादों आरो बेवहायनो जोङो नुबोदों सिगां बोसोरनिफ्राय बर' बाजार महालया फुजानि नामै जि मेला दङ बेवहाय लामा बेदर सावनाय फाननानै बेहाय राजा लामा सेराव लाइमोनफोरनि उन्दै लाइमोनफोरनि हाइ स्कुल फरायनाय कलेज फरायहांनाय हायार सेकेन्डारि फरायनाय लाइमोनफ्रा बेवहाय बेदर सावनाय लांनानै जौ लोंनानै बेवहाय थासारिखौ गाज्रि खालामबोबाय थानाय जादों आरो बेखौनो जोङो बिजनि दखरा एबसु आरो गासै दालाय आफादा लोगोसे माहारि आफादा जयै ओंखारनानै बे लामा जौ लोंनाय बेदर सावनाय बेफोरखौ जोङो होबथानो नाजाबोदोंमोन आरो बेखौ गुरै रावैनो बन्द खालामनो नाजादों नाथाय बिथांमोना जायफोरा बेखौ मानियाखै गुरै रावखौ मानियाखै बेखौ लामा लोंनाय फरायसाफोरखौ जोङो एसे गोख्रों राहा लानायबो जादों दा बिनि खिथेरावनो सानथामनि उनाव मैया सानब्रै हरब्रै मोनायाव बेहाय फैनानै 12:30 जोंनि मावथिफ्रा न'आव थांफिननाय समाव बेवहाय बर' बाजार दालाय एबसुनि मावख'आव 8 बिबानगिरिफ्रा दङमोन बेवहाय फैनानै अफिसखौ बुख्रुब खालामबाय लोगोसे बेवहाय जोंनि सानै मावथिखौ गोब्राबै बुनानै गालांदों दा बेखायनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खौरांनि गेजेरजों जोङो फोसावदों जाहाथे जोङो गोख्रों राहा लानाय जागोन बिनि सायाव जोङो जायफ्रा एबसु अफिसखौ एटाक खालामदों एबसु अफिसखौ गाग्लोबदों बिनि 1%बो आसुगुर गावगासिबो जोङो रेहाय खालामनाय जानाय नङा दासिम 7 हमबाय बेवहाय जेसेबांसिम फैदोंमोन 100-200 जन जेसेबां फैदोंमोन गासिबखौबो एरेस्ट खालामहोनाय जागोन बिनि थाखाय जोङो गोख्रोङै जोंनि बिफानफोरखौ पुलिस बिफानखौ जोङो खावलायनाय जागोन आरो जोङो बेखौ गोरलै लायाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ बुख्रुबलायनो हानाय सोर गोहो होखो बिसोरनो दा बेनिखायनो बेयाव सिङाव जायफोर थुनज्लायग्रा दङ बिथांमोनखौबो सांग्रां जानो थाखाय खावलायबाय जोङो खोनादों बेवहाय जास्ट 2-3 मानसिफ्रा फैनानै बेखौ एक्सनखौ मावबाय नाथाय सिङाव बेहाय थुनज्लायग्रा मानसिफोर दङ बिसोरखौ थुलुंगा होग्रा मानसिफोर दङ बिथांमोनखौ खावलायबाय जोङो बे जि थासारि खालामदों जोंनि लामा जोंनि लाइमोनफ्रा लामा जौ लोंनायखौ जों होबथादों अमा बेदर सावनानै फाननायखौ होबथादों जौ लोंनायखौ होबथादों बेयो जोंनि थाखाय नङा समाज फोसाबनायनि थाखाय नोंनि फिसा आंनि फिसा बयनिबो फिसाया मोजां थासारिजों मेला मोनजानांगौनि थाखाय मेलायाव बेरायनो खाबु मोननांगौनि थाखाय बे थासारिखौ मोजां खालामनोसो जोङो नाजादों बेयाव रावखौबो बुख्रेबनो थाखाय रावखौबो बुनो थाखाय जोङो बेवहाय मेला खुंहोआखै दा बेखायनो जोङो खावलायबाय जोंनि थासारिफोरखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जों बेफोर राहाफोरखौबो लानाय जादों दा उननि समाव जिफोर थासारि फैगोन बिनि थाखाय जाहाथे जोङो दायनिगिरि जाया बेखौबो खावलायबाय दिनै बर' बाजाराव जादों गासिबो मेला कमिटिखौ जों खावलायबाय बेबायदि बेदर सावनानै फाननाय जौ फाननाय बेखौ टटेलि बन्द खालामनांगोन
नङाबा बिनि सायाव जोङो बिफानारियै बा जोङो बेखाय रायजो राजाफोरनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो मेला कमिटिखौ जोङो जि पारमिसन मोनो बेखौ जोङो केन्सेल खालामहोनायनि थाखाय खामानि मावगोन। ओंखायनो जोङो फुजा होदों इसोरखौ गाबज्रिनो थाखाय जोङो बयबो फुजा होयो इसोरखौ मोननो थाखाय लोगो मोननो थाखाय मोजां बोर मोननो थाखाय नाथाय दिनै जोङो फुजानि नामाव मेला खुंनानै जि जोङो इसोरनि बोर मोननांगौ नाथाय जोङो दिनै सावसो मोनगासिनो दङ। जोङो दिनै गोथारनि थाखाय फुजा होबाय बेवहाय मेला लाफानानै जोंनि थासारिफोरखौ गाज्रि खालामनानै लाबाय जोङो समाज बेरेखा हाबा जाबाय बेवहाय। बेखायनो बिनि फारसे गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय साफ्रोमबो समाजनि सानसुमै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय आरो मोनफ्रोमबो माहारि आफादनि बिबानगिरि नोंथांमोनखौ खावलायबाय जोंनि समाजनि गासैबो सानग्रा मोजां सानग्रा बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे मोनफ्रोमबो मेला कमिटियाव नोजोर होगोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिल' बिबान गैया साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेवहाय बिबान दङ। बेनि थाखायनो उननि समाव गोख्रों नोजोर होनानै मोनफ्रोमबो फुजानि नामै मेला खुंनायफोरखौ जोङो मोजां खालामनो थाखाय खावलायबाय आरो उननि जि थासारिफोर फैगोन बेवहाय बयखौबो गसंथानो थाखाय खावलायबाय। जायफोरखौ जोङो सिनायदों बिसोरखौ FIR होनाय जाबाय। बे FIRनि एगेन्स्टआवनो पुलिसा एरेस्ट खालामगोन आरो बेवहाय जोङो जायफ्रा एरेस्ट खालामजागोन बिथांमोननि बिमा बिफानि खाथियावबो निमाहा बिदों। बेवहाय जोङो रावखौबो निमाहा होनाय नङा खारन बिसोरो एबसुखौ गाग्लोबनाय माने बर' हारिखौ गाग्लोबनाय जादों। बेनिखायनो जोङो जायफ्रा एबसु अफिसखौ गाग्लोबबाय एबसुनि मावथिफोरखौ एटाक खालामबाय बुबाय बिथांमोनखौ जों 1%बो रेहाय होनाय नङा। बेखायनो नोंथांमोना जाहाथे गावनि गथ' गथायफोरखौ मोजाङै बुजायनानै लाखिगोन। जायफोरा फुजा मेलायाव बेरायहैयो बिथांमोना जाहाथे जायफोर लाइमोनफ्रा बेरायहैयो बिसोरो जाहाथे बेवहाय थांनानै जौ लोंहैया अमा बेदर सावनाय जाहैया समाज बेरेखा हाबा मावहैया। मेलायाव बेरायदों मोजाङै बेरायनानै थां माबा बायनांगौबा बायनानै लां जाहाथे लामा सामा लोंनाय जानाय बेबायदि समाज बेरेखा हाबानिफ्राय गोजानाव थायो। बिनि थाखाय साफ्रोमबो दिथागिरिया गावनि गथ' गथायफोरखौ मोजां बोसोन होनानै दिथा होनानै लांनो थाखाय जोङो खावलायबाय जाहाथे जोंनि समाजा बारानिफ्राय बारा गुबुंले जाया बेखौ दानिफ्रायनो जोङो थिग खालामनांगोन। नङाबा जोंनि इयुन जोलैफ्रा जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा जोंनि फिसाफ्रा देरबोगासिनो दङ गाबोन जोंनि गथ'फ्राबो बिनि थासारियावनो भुगिनो गोनां जागोन। बेखायनो जि सम मोनदों बेवहायनो जुदि दानि थासारियावनो जों फोजोबखायाबा बे समाजा मोजां लामाथिं फैनाय नङा। ओंखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो समाजनि सानसुमै आफादफोरनि दैदेनगिरि रायजो राजा लाइमोन गोहो नोंथांमोनखौ जोङो जयै बे समाज बेरेखा हाबानि हेंथायै राव होनो थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।